Oh my god, ini oंख्रि nih. Faग्ला बुरजा ना नै. ना गिदिर-गिदिर. सारायसे संबायलै गाबोननिबो. देनजार गोथाव जाथारो बे. नायाबो बुरजाथारब्रा जाख'नो हानाय नङा गाबोन जानांसिगोनखावसे. नै फाग्ला टेस्टि जाखादो. दहाय साखिनायदोंमोन आरोना आं. खांनोसै लोगोफोर. दायो जानोसै नै लोगोफोर नै. बया टेस्टि जाखाबाय आरोना नै जानोसै आङो नै. Oh my god, देनजार गोथाव जाखादो. दहाय साखिनायखांबाय आङो नै. इयावबो लादो ओमफ्राय इयाव खुरैयावबो. गोलैजोब्बायलै गोलैलायबाय. है सेस. गोथावखा. फाग्ला गोथाव जाखादों. नांलालायलै देनजार गोथाव जाखादोलै लोगोफोर. फाग्ला सुदां. रेकर्डखौनो खाथियाव लाफ्लांलाया बावो. खेबथाबबाथाय खेबथाबनो आं बोरैबा मोनो. खेबथाब जाया मोनबाय थायो. Zamble.